Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ बर' थुनलाइ आफादा बे बोसोरनि थुनलाइयारि बान्थाखौ मैयानि मावसुमानि मेलनि गेजेरजों फोसावनानै होयो देग्लायनि बर' थुनलाइ आफादा फोसावनाय बान्थाफोर फारियै रांसार बान्थाखौ मोननो हायो गसाइगावनि ब्रिफति कुमार नार्जारिया हाब्राखात बान्थाखौ मोननो हायो आमुदालि सेरानि सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त बसुमतारिया समेश्वरी बान्थाखौ मोननो हायो क'क्राझारनि प्रतिमानन्द नार्जारिया सानजारां लुक्षीश्वर हारिमु बान्थाखौ मोननो हायो क'क्राझारनि भरत चन्द्र बसुमतारिया प्रबन्नाथ बरगयारि बान्थाखौ मोननो हायो क'क्राझारनि उत्तरा बैसुमतियारिया डक्टर प्रफुल्ल दत्त बान्थाखौ मोननो हायो क'क्राझारनि डक्टर गोमोथाव बसुमतारिया गवालपारा जिल्लानि दामरायाव खास्रि बिस्रि जाथाय गावनि बिसिखौ सानावनो लामायाव गोबौ सिखाजों दानथारो गवालपारा जिल्ला दामरा थानानि सिङाव थानाय मेघालय फारसे थांग्रा लामानि दामरा दालाङाव खास्रि बिस्रि जाथाया जालाङो बयमसांमा मुंनि सुबुङा गावनि आंगो बिसिखौ मैया बेलासिनि 2 रिंगायाव दामरा दालाङाव जमनानै गोबौ सिखाजों दानो गोबाव सिखाजों दाननायाव बिसिया जायगायावनो जिउ गोमायो बयमसांमाया बिसिखौ दानथारनानै हाजोआव खारखोमाना थाहैयो नाथाय जायगानि सुबुंफोरनि मददाव पुलिसा दुथांखौ हाजोनिफ्राय हमना मोनो अल राभा स्टुडेन्टस इउनियन अल राभा वमेन काउन्सिल आरो उदालगुरि जिल्ला आरसु ARWC जथायै सानथामनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला फेरगावनि दुदानमा बागबामुआव खुंनाय बोसोरसालिया जथुमाया मैया जोबनानै थाङो मैया जोबथा सानाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आसामाव रायजो जानाय ट्राइबेलफोरखौ खौसे खालामनो आरो ट्राइबेलफोरनि जेंनाखौ अरायथा सुस्रांनो थाखाय बड'फाया गोबां नाजादोंमोन होननानै हारि महरै थांनानै थानांगौब्ला आसामनि ट्राइबेलफोरा बयबो खौसे जानांगोन होननानै गावनि बोसोन गोनां बिबुंथिनि गेजेरजों बुंथियो दिपेन बर' बिथाङा कार्बि आंलंआव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय बे अर खामनाय जाथाया मैया कार्बि आंलं जिल्ला बकाजाननि बाजार ओनसोलाव जालाङो बे जाथायखौ खौरां मोननानै लोगो लोगो अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो जाथायसालियाव नुजाफैयो बे अर खामनाय जाथाया सर्ट सार्किटनि जाहोनाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों बे अर खामनायाव बाजारनि गोबां गेलामाल दखान आरो गुदाम न'फोरा खामजोबो बे अर खामनायाव रावबो जेबो जायाखै नाथाय अर खामनायजों फ्राय कौटि रांनि सम्पति खहा जायो बारग' NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि दिनै जोनोम सान बिथाङा दिनै 62 बोसोर आबुं जाबाय बिथांनि जोनोमा उदालगुरि जिल्लानि अदला खासिबारियाव 1960 मायथाइनि 21 फेब्रुवारि दिनैनि सानाव जायो बिमा तराली दैमारिया अननायजों बिथांनि मुंखौ नाब्ला मुं दोनो सानै हयै जेब्लाबो सैथो बाथ्रा बुंग्रा आरो मावग्रा थिर बायदि खोथा बुंग्रानि थाखायनो बिफा रेभारेन्ड स्टिफेन दैमारिजों जोबोद फोथायजायोमोन बिथाङा मख'नो गोनांदि बिथांनि जोनोम सानखौ दिनै उदालगुरि जिल्ला एक्स NDP इउनाइटेड फरामा उदालगुरिनि बिष्णु राभा कृष्टि संघनि कालचारेल कमप्लेक्सआव मेहेरगोनां हाबाफारिजों फालिगोन मैया बाक्सा जिल्लानि मुसलपुराव आबादारिफोरनो टाटा फेन आरो ट्रेक्टर राननानै होनाय हाबाफारिया जालाङो बे हाबाफारियाव BTR नि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङोदि राज्य सभायाव UPPLनिफ्राय बिजाथि मोनगोना रोखा मानोना जोङो मित्रजोट दोलोनि लोगो बिनि सायाव सावरायलायनाया सोलिगासिनो होनना लोगोसे BTR आव PCDC बिसायख'थि खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों होननाबो बुंथियो बिथाङा BTC नि MCLA थामहिनबा बारग' NDPS नि आफादगिरि अमर बसुमतारी बिथाङा मुलाम्फायारिफोरनो थिन राननानै होयो चिरां जिल्लानि खासिकत्रा PCDC नि सिङाव मैया अमर बसुमतारीया मुलाम्फायारिफोरनो थिन राननानै होयो मुलाम्फायारिफोरनो साफायाव 2 डजन थिन राननानै होयो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।